मेन लांगोनायाव दिनै 2 घन्टा दुलाराय बर' फरायसा आफादा धरना लादों। जोंनि गोबां माहारियारि आफादफोर आरो गोबां जोंनि गण्यमान्य व्यक्तिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। आं गिबियावनो धन्यबाद होदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, आनसलिक जोंनि कलेज इउनिट कमिटि आरो जोंनि गुबुन गुबुन इउनिट कमिटिया बेयाव बाहागो लादों। आं धन्यबाद होदों। गुबै बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बर'नि बिखा बिख्लो आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बे जोनोम मोननाय जोंनि मुंख्लंनि थैनि बिनिमयाव जोनोम मोननाय बे बाथ्राखौ रावबो मिथियै गैया। बुरुन्जियाव बेयो रोखा रोखा लिरनाय दङ। खिन्थु दिनै भिसिआ सोर नोंथांमोना बयबो मिथिगौ, सासे सिं मानसि। दिनै रेक्टरा सोर, सासे उरिया। दिनै माने आइसि रेजिस्टारा सोर, सासे उरिया। बे इउनिभार्सिटिया जोंनि इउनिभार्सिटि, जोंनि सेन्टिमेन्ट, जोंनि आबेग अनुभूतिया दङ। आरो बे इउनिभार्सिटियाव फरायनानै जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि फरायसा फरायसुलिया गोजौ सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि मोननाय, बिसोरो माने गावनि जिउआव साक्सेस जानायनि थाखाय जोंहा मोनसे सिमां दङ। आरो लवार आसामाव बड'लेण्ड ओनसोलनि एकमात्र बेयो हायार इनस्टिटिउसन। खिन्थु दिनै बे इउनिभार्सिटिनि जि भिसि लाड्डु सिंहआ गावनि गोसो मथे खामानि मावदों, डिक्टेटरशिप बाहायदों आरो बेयाव रावखौबो बेयो माने खोमा सुवाबासिनो, इभेन जोंनि बाथ्राखौ कुनु रेसपन्ड होआबासिनो बिथाङा दिनै हाबा मावगासिनो दङ। जोंनि जायगायाव, जोंनि इउनिभार्सिटि, जोंनि आन्दलनजों, जोंनि थैनि बिनिमयाव, शहीदनि बिनिमयाव मोननाय इउनिभार्सिटिखौ सोरबाया फैनानै बेयाव दादागिरि खालामगोन, बेखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। आरो जों बुंदों जे पार्मानेन्ट रेजिस्टार होनांगौ। रेजिस्टारा बे ओनसोलनि जानांगौ, बर' मानसि जानांगौ। आरो बेयाव माने भिसिआबो गुबुन जागोन, रेजिस्टाराबो गुबुन जागोन। बे माबायदि आयेन बेयाव? दा बेखायनो जों बुंदों जे जोंनि मानसि जानांगौ। खिन्थु बिथाङा बेखौ गोसो होआखै। आरो दिनै बेयाव इन्टारभिउ पार्टिदों। इन्टारभिउआव जायफोरा डिसक्वालिफाइ जादों बिसोरखौबो लेंहरदों। बिनि उनाव दिनै एक्जिकिउटिभ काउन्सिल लिंनानै बिथांमोनखौ एप्रुभेल होनो नागिरदों। गोरों मानसिया, जग्य व्यक्तिया, बे बर' जा, हारसा जा, गुबुन जा, बेयाव साख्रि मोनथों, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। बिनि थाखाय जों वेलकाम खालामो। खिन्थु बिथांनि डिक्टेटरशिप उइदाउट पार्मानेन्ट रेजिस्टार, जाय रेजिस्टारानोखि इउनिभार्सिटिनि प्रशासनिक मुरब्बि, बे गैयाबासिनो दिनै बियो एपइन्टमेन्ट होनो नागिरदों। आरो बेखौ जोङो लानानै दिनै प्रतिबाद खालामदों। बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे रेजिस्टार एपइन्टमेन्ट होनायनि उनावसो एपइन्टमेन्ट प्रक्रियाखौ आरम्भ खालामगोन। खिन्थु बिथाङा जोंनि डिसिसनखौ बिथाङा माने मेनटेन खालामाखै। बिथाङा बेखौ माने जोंखौ माने खोमसियाव लाखिदों, डार्कआव लाखिदों। दा बेखायनो दिनै जोङो नुदों बेयाव माने फाइनेन्स अफिसाराबो मणिपुरि, इन्टारभिउनि समाव मणिपुरि मानसिखौ जिरायनो होबाय, खाख्लारि टाइटेलनि बर' मानसिखौ इन्टारभिउ जिरायनो होआखै। बिनि अनगायैबो जाया माने बेयाव माने माखासे केलेंकारियाव गोलैनाय, बे केलेंकारियाव गोलैनाय मानसिया सासपेन्ड जाना दङ। सेक्सुवेल हेरासमेन्टनि केलेंकारियाव 2 बोसोर जाबाय, बिनो फुल प्लेजेड दरमा होबाय थादों। सासे सासपेन्डेड मानसिया माबायदि दरमा मोनो? बे मानसियाबो मणिपुरि। जोङो मणिपुर उरियाजों जोंहा सुथुर गैया। जोङो बिसोरखौ माने जोंहा बिसोरजों जाथि हारि नाङै जोंहा सुथुर गैया। नाथाय बेयाव जोंनि जायगायाव बिथांनि राजत्वखौ जोङो माने सोलिनायखौ जों लुबैया। दा बेखायनो जों खावलायदों दिनै माने बे जेसेबां प्रम'सन, जे माने माबा माबि जिखिनि दङ, बेनि बादैबो टाइम मथे रिजाल्ट होनांगौ, टाइम मथे एपइन्टमेन्ट होनांगौ, टाइम मथे नोङो ग्रेड सिट होनांगौ, टाइम मथे मार्कसिट होनांगौ। बेयाव बिथांमोना फेलार, जायनि थाखाय जोंनि सेलेक्टेड स्टुडेन्टफ्रा गोबां इउनिभार्सिटियाव सेलेक्सन जानायनि उनावबो मार्कसिट आरो ग्रेड सिट मोनैनि थाखाय बिथांमोना दिल्ली इउनिभार्सिटि, गुबुन गुबुन इउनिभार्सिटियाव एडमिसननिफ्राय दिनै बन्सित जानो गोनां जादों। दा बे गासैनिबो दायनिगिरिया जाबाय प्रफेसार लाड्डु सिंह, बिनि भाइस चेन्सेलर आरो बिनि स्वेच्छाचारिता, अकर्मण्यता। आरो बेखायनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि राज्यपालनियाव जों दाबि दैखांदों बिथांखौ बिनिफ्राय रिमुभ खालामनांगौ, होखारनांगौ। बे ओनसोलनि सासे मोजां व्यक्तिखौ बिनि भिसि बानायनांगौ आरो गोदान सासे पार्मानेन्ट रेजिस्टार जोंनो नांगौ। जेब्लासिम बे दाबिया जाफुङा आन्दलना कन्टिनिउ जागोन। जोङो साननैसो नेगोन, चिफ मिनिस्टार आरो राज्यपालनि जों रेसपन्सखौ नेगोन। जों इन्टारभेनसन नागिरदों, पलिटिकेलि जों मुभ खालामगोन। आरो बिनि उनाव जुदि दाबिया टाइम मथे जायाबा गणतान्त्रिक आन्दलना कन्टिनिउ थागोन जेब्लासिम भिसिखौ बिनिफ्राय होखारनाय जाया। गोजोन्थों। 4 लेंगुवेज फर्मुला खालामनो नागिरदों, बेनि जोङो बिरोधिता खालामो। नेसनेल पलिसि 3 लेंगुवेज फर्मुला, राष्ट्र भाषा, मादार टां बर' आरो इंलिश, 3 लेंगुवेज बर'फ्रा सोलोंगोन। कुनु 4 लेंगुवेज 5 लेंगुवेज जों सोलोङा। खारन साइन्स एन्ड टेक्न'लजि डिजिटेलनि जुगाव, स्मार्ट माने स्किलनि जुगाव दिनै जोङो लेंगुवेज बार्डेन लानानै जोंनि फरायसा फरायसुलिया साख्रि मोनै जानाय, बिगियानाव खमायनाय,
बेबादिखौ जों लुबैया लेंगुवेज सोलोंनांगौ जों सोलोंगोन खिन्थु नोङो जोंनो लेंगुवेज साबसिननायनि थाखाय खुनु बे मेटारखौ जों मानिया जायनि थाखाय 1972 भाषा आन्दलन जादों 1986-87 बड'फानि बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय जादों दिनै जोंनो जुदि 4 लेंगुवेज फर्मुलाखौ एसामिसखौ जुदि कम्पालसरि खालायोबा बिनि थाखाय जों बिद्र' खालायगोन आन्दलन खालायगोन स्पष्ट बाथ्रा मैया जोङो नुदों जे आसाम पुलिस रिक्रुटमेन्टआव रिटेन एग्जामाव माने बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' बेखौ लिरनो हागोन होननानै डिजिपि बा चेयारमेन पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्डआ बेखौ फोसावदों जों बेखौ माने काउन्टार खालामो आरो बेखौ लानानै जोङो डिजिपि आसामनि चिफ मिनिस्टार हम डिपार्टमेन्टनिसिम जोङो लाइजाम लिरगोन जे आसामाव जेराव सासेबाबो बर' केन्डिडेट थागोन बेयाव बर' रावजों आसाम पुलिस रिक्रुटमेन्टआव इन्टारभिउआव लिरनो मोननाय जानांगौ बेखौ खुनु कारनाव बन्सित जानायखौ जों लुबैया गोबां माखासे बाथ्रायाव दिनै माने नोङो पिजि टेट एपइन्टमेन्टआव जोंनि बर' मानसिफ्रा बन्सित जादों आसाम जुडिसियेल सार्भिसाव माने असमिया रावखौ कम्पालसरि खालामदों दिनै नोङो फाउन्डेसनेल लिटारेसि आरो निउमारेसि नाय निपुन भारत गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे लिटारेसि मिशन बेयाव माने एसामिसखौ कम्पालसरि खालामदों बेखौ लानानै जोङो प्रतिबाद खालामदों आरो मैया थुनलाइ आफाद बर'नि गासैबो गोरों गोरा बेक्ति सानसुमै राव थुनलाइनि बिथिङाव खामानि मावनाय बिथांमोनखौ लानानै जों मोनसे एक्सपार्ट पेनेल जिरायनानै रिकमेन्डेसन अपिनियन जों बिल्डआप खालामदों उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों रायलायगोन सावरायगोन पजिटिभ रिप्लाइ मोनाबा बिनि थाखाय जोङो गण आन्दलन खालामगोन कारन रावा जोंनि जिउ बे रावखौ लानानै जों कुनु डिप्राइभ कुनु कम्प्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आरो कुनु माने बेबायदि जोङो बन्सित जानायखौ जों लुबैया आरो जोंनि फरायसा फरायसुलिया माने बिसोरो जग्य बेक्तिया साख्रि मोननांगौ आरो बेयाव असमियाखौ कम्पालसरि खालामनायखौ जों मालाबा मानिनानै लानो हाया दा बेखायनो आसामनि दा आसाम अफिसियेल लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 बे एक्टआ जोंनि थाखाय मोनसे सुथुर बे आयेना दा बेखायनो जों बुंदों बर' रावा 90 सिडुलाव हाबबाय बर' रावा आसामनि अफिसियेल लेंगुवेज बर' रावा इउनिभार्सिटियाव फरायजाबाय बर' रावजों पिएइचडि लानो हायो UPSC APSC आव बर' रावजों माने एग्जाम जिरायनो हायो किन्तु दिनै बिथांमोना बर' रावनि सायाव दमन नीतिखौ अफिसार प्रशासनिक आरो गोजौ सरकार लेभेलाव दिनै जे खालामनो नागिरदों बेखौ जोङो हेंथा खालामो आरो बेनि थाखाय जोङो राइट टाइमाव डिसिसन लानानै जों हाबा मावगोन बर' आइ आफा रायजो राजानि मदद आरो समर्थनखौ जोङो लुबैबाय गोजोन्थों।